खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो बरायनाय जाबाय। नोंथांमोननिसिम आं दिनै गोनां खौरांफोर लानानै फैदों। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थायोब्लानो जाबाय। मैया पर्बत जरा मण्डल बीजेपीनि बानजायनायाव हावरिया जरायाव बीजेपीनि जयनिं हाबाफारि खुंफुंनाय जायो। बीटीसी बिसायख'थियाव बीजेपी दोलोआ हारसिङै बिसायख'थि गेलेनो फोसावनायनि उननिफ्राय बीटीआरआव बीजेपी दोलोखौ गोख्रों खालामनो थाखाय दोलोनि दैदेनगिरि मावथिफोरा नांथाबनायखौ नुनो मोन्दों। बेनिखायनो पर्बत जरा मण्डल बीजेपीनि बानजायनायाव हावरिया जरायाव बीजेपीनि गोदान सोद्रोमा थिसननाय मोनसे जयनिं हाबाफारि मैया जानानै थाङो। बे जयनिं हाबाफारियाव बीटीसीनि बारग' मावफुं सोद्रोमा आथिखालनि एमसीएलए रेवरेवा नार्जारि बिथांजों लोगोसे राजीव ब्रह्म, प्रमाद बसुमतारी, कबिता बसुमतारी, बनेन्द्र कुमार मुसाहारिजों लोगोसे मावफुं सोद्रोमा रनेन नार्जारि आरो गोबां बीजेपीनि दैदेनगिरि बिथांमोना बाहागो लायो। बेनि गेजेरावनो रेवरेवा नार्जारि बिथाङा बीपीएफ आरो यूपीपीएलनि खौसे जानायनि सायाव माखासे खेंफोरथि होनायखौ नुनो मोन्दों। बिथाङा बुङोदि यूपीपीएलनि दैदेनगिरि प्रमद बर' आरो बीपीएफनि दैदेनगिरि हाग्रामा महिलारीनि गेजेराव बीटीसीनि CEM मासिखौ लानानै सेख'लायनाय जागोन। बे सेख'लायनाया बीटीसीखौ बीजेपी दोलोआ दखल खालामनायाव गोबां मदद जागोन होनना बिथां बारग' EM रेवरेवा नार्जारि बिथाङा बुङो। बीटीसीनि मोनफ्रोमबो 40 बियाबावबो एसटीनि अनगायैबो एसटी नङै गुबुन हारिनि भट होग्राफ्रा बांसिन दं। बेनिखायनो फैबाय थानाय बीटीसी बिसायख'थियाव बीजेपीआ सोरखार बानायनायाव जेबो गिनांगौनि बाथ्रा गैया होनना बिथां रेवरेवा नार्जारिया बुङो। थारैनो फैबाय थानाय बीटीसी बिसायख'थियाव बीटीसीनि गोहोआ बीजेपीनि आखायाव थांगोन नामा? बेयो मोनसे सोंथि जानानै थाबाय। नेक्स्टआव दं यूपीपीएलनि दैदेनगिरिफोरनि जाख्ल'नायनि सायाव भकतपारा दखरा एबसुआ गोख्रों अजद दैखांदों। मुदैबारि ब्लक यूपीपीएलनि लोगो आफादगिरि फुकन चन्द्र बर' आरो ब्लक लाइमोन गांखंनि आफादगिरि उत्तम कुमार बर'नि सायाव भकतपारा एबसुआ जाख्ल'नायनि गोख्रों अजद होदों। गेलेग्रा फोथाराव जेरैबायदि जौगानांगौमोन, डेभेलपमेन्ट जानांगौमोन, बेयो इनकमप्लिट जानानै थाबाय। बेयाव जाख्ल'नायनि जाथाय जानायखौ रोखायै नुदों होनना बिथांमोना बुङो। फुटबल प्लेग्राउन्ड डेभेलपमेन्टनि मुङाव रायजो सरकारनिफ्राय हरनाय 20 लाख रांनि माव बिथांखिखौ आबुङै मावफुंना होयैनि थाखाय यूपीपीएल दैदेनगिरिफोरनि सायाव अजद दैखाङो। जिल्ला गेलेमु बिबानगिरिया जेबो राहा लायाब्ला बेनि सायाव आयेननि राहा लागोन होनना भकतपारा एबसुनि बिथांमोना बुङो। बै समनि आसामनि गिबि मन्त्रि सर्बानन्द सन'वालआ रायजोनाङै 2017 मायथाइयाव रायजोनि फुटबल प्लेग्राउन्ड डेभेलपमेन्टनि मुङाव 20 लाख रांनि माव बिथांखि होनाय जादोंमोन। नाथाय मुदैबारि ब्लक यूपीपीएलनि लोगो आफादगिरि फुकन चन्द्र बर' आरो ब्लक लाइमोन गांखंनि आफादगिरि उत्तम कुमार बर'आ थांनाय 2017 मायथाइयावनो गासै 17 लाख रांखौ दिहुननायनि उनावबो मावफुंजायाखै होनना भकतपारा एबसुनि मावसोम हानजाया अजद दैखाङो। बेनिखायनो बे आयदानि सायाव नायबिजिरनो थाखाय बीटीआर सरकारनिसिम दाबि खालामो भकतपारा दखरा एबसुनि दैदेनगिरि बिथांमोना। नेक्स्टआव दं माइनाव ब्रह्म मुंनि सासे बर' आइजोआ 100 कोटि रां जाख्ल'दों होनना मोन्थिनो मोन्दों। सुमि बरा आरो बिशाल फुकननि उनाव बे खेबाव माइनाव ब्रह्मनि मुङा गोजौआव फैदों। बाक्सा जिल्लानि मसलपुर पुलिस थानानि सिङाव थानाय पश्चिम बांनाबारि गामिनि माइनाव ब्रह्म मुंनि सासे आइजोआ गोबां रां लानानै दानफ्रोमबो बाहायगिरिफोरनो पार्सेन्ट होनायनि मुङाव कौटि कौटि रां जाख्ल'नाय जाथाया सोराङाव फैदों। 8 बोसोर सिगांनिफ्रायनो पश्चिम बांनाबारिनि माइनाव ब्रह्मआ 8,000निबो बांसिन सुबुंफोरनिफ्राय रां लादोंमोन आरो दायो माइनाव ब्रह्मआ खारखोमानानै दं होनना खौरां मोन्दों। माइनाव ब्रह्मआ गावनि गय फाथैनि दखानाव मावख' खुलिदोंमोन। माइनाव ब्रह्मआ कौटि कौटि रां लुथिनानै गिदिर गिदिर बिल्डिंफोरबो लुदों। गोबां जायगाफोराव हा लाक्जारि गारिफोरबो बायदों होनना मोन्थिनो मोन्दों। गोबां सुबुंफोरखौ नंखाय बेंक चेक डकुमेन्टफोर दिन्थिनानै माइनाव ब्रह्मआ थगायदोंमोन। गोबां थगायजाग्रा सुबुंफोरा माइनाव ब्रह्मनि सायाव मसलपुर पुलिस थानायाव FIR होदों होनना खौरां मोन्दों। नेक्स्टआव दं माजबाद पुलिसआ सिग्रोमनाय हाबाफारि लानायाव 286 केजि गान्जा बोखांनो हादों। उदालगुरि जिल्लानि माजबाद पुलिसआ थांनाय हराव मोनसे स्रोद खौरां मोनखोमानायाव माजबाद पुलिस थानानि SI कुशल चन्द्र नाथनि दैदेननायाव थांनाय हराव आसाम अरुणाचल सीमा ओनसोलनि मिजुरा सेन्टारनि खाथियाव थानाय हाग्रायाव सिग्रोमनाय हाबाफारि लादोंमोन। बे सिग्रोमनाय हाबाफारियाव हाग्रा गेजेराव दोनखोमानाय गासै 286 केजि गान्जा बोखांनाय जायो। उनाव बोखांनो हानाय गान्जाखौ माजबाद पुलिस थानासिम लाना थाङो। बे जाथायनि सोमोन्दै माजबाद पुलिसआ मोनसे केस थिसननानै इनभेस्टिगेसन खालामनाय जादों होनना खौरां मोन्दों। बोखांनो हानाय गान्जानि बेसेना हाथायाव गासै 4 कौटि 43 लाख रांनि जागोन होनना पुलिसआ मोन्थिहोयो। नेक्स्टआव दं फैबाय थानाय 2025 मायथाइयाव बीटीसी बिसायख'थिया जानो थांगासिनो दं। बेनिनो गोबां राजखान्थि दैदेनगिरि बिथांमोना गावजों गाव दान्थे बिदान्थे आरो गावबा गावनि राजखान्थि हान्जाखौ गोख्रों खालामनो थाखाय नांथाबनायखौ नुनो मोन्दों। बेनि गेजेरावनो आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारी बिथाङा BPF आरो UPPLआ ज' जानो हायोब्ला बेयो मोजां बाथ्रा होनना बिथाङा बुङो।
नाथाय ज' जामारना जाया बेखौ इयुनावसो मोनथिसिगोन। जुदि BPF आरो UPPL आ ज' जानानै सिडली समस्तियाव इलेक्सन गेलेयो अब्ला देरहागोना रोखा होनना बिथां बिश्वजित दैमारिया बुङो। नेक्स्टआव दं बर' हारिनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। बर' बिजोंजों फरायनानै प्रस्पेरु दैमारि बिथाङा PhD डिग्री लानानै डक्टर बिमुं मोननो हादों। उदालगुरि जिल्लानि सप्रपारा सामथाबारि गामिनि जब्रन दैमारि आरो बिमा जयमुनि दैमारिनि फिसाज्ला डक्टर प्रस्पेरु दैमारिया थांनाय आगस्ट दाननि 27 खालाराव एस्ट्रलजि स्कुल अफ ससियेल साइन्स सेन्ट्रेल इउनिभार्सिटि अफ हायद्राबादाव PhD डिग्री लानानै डक्टर बिमुं मोननो हाबाय। बिथाङा गामिनि गुदि फरायसालियाव बर' बिजोंजोंनो फरायनानै मेट्रिक आरो हायार सेकेन्डारिखौ उथ्रिनानै सेन्ट्रेल इउनिभार्सिटि अफ हायद्राबादाव एन्थ्रप'लजि स्कुल अफ ससियेल साइन्स लानानै फरायहैदोंमोन। बेनिफ्रायनो बिथाङा PhD डिग्री लानानै डक्टर बिमुं मोननो हाबाय। बिथां डक्टर प्रस्पेरु दैमारिया गावनि बिमा रावजों फरायोब्ला गेदेर सुबुं जानो हाया एबा गेदेर डिग्री लानो हाया बे खोथाया नंखाय होनना बिथाङा बुङो। गोबां सुबुंफोरानो गावनि रावजों फरायनानै गिदिर सुबुं जानो हादों आरो आंबो गावनि बर' रावजोंनो फरायनानै दिनै डक्टर बिमुं मोननो हादों होनना बिथाङा फोरमायो। नेक्स्टआव दं बड'लेण्डनि गिबिसिन मुंख्लं सुजित नार्जारिनि मुङाव सरलपारायाव गोसोखां न'ब्लां गायसननो थाखाय मैया अन्थाइ खाम्फा गायसनो। 1 कौटि रांनि मुंख्लं सुजित नार्जारिनि मुङाव गोसोखां न'ब्लां गायसननो थाखाय MLA लरेन्स इस्लारिया सरलपारा हाथायाव अन्थाइ खाम्फा गायसनो। सरलपारा ओनसोलाव मेल मिटिं खुंफुंनो थाखाय जेबो न'ब्लां गैयामोन, जायनि थाखाय सरलपारानि रायजो राजाफोरा गोबां जेंनाजों मोगा मोगि जानो गोनां जायोमोन। बेनिखायनो बड'लेण्डनि गिबिसिन मुंख्लं सुजित नार्जारिनि मुङाव फोसावजानाय न'ब्लांखौ लुफुंनो थाखाय मैया सरलपारायाव अन्थाइ खाम्फा गायसनो। नेक्स्टआव दं मैया गुवाहाटी नोगोरमायाव थानाय शंकरदेव कलाक्षेत्र मिरु बिसानि मोनसे मेल जानानै थाङो। बे मेलाव जानो गोनां फैगौ मिरु बिसानि 6थि बड' फिल्म एवार्ड सेरेमनिनि बागै गुवारै सावरायलायनाय जायो आरो मिरु बिसानि 6थि बड' फिल्म एवार्ड सेरेमनिखौ शंकरदेव कलाक्षेत्रआव नभेम्बर दाननि गेजेराव खुंफुंनो बिथांखि लानाय जायो। मिरु बिसानि नेहाथारि गुरु पबित्र बिथाङा मोनथिहोयो दि बे हाबाफारियाव बलिउडनि मुंदांखा फावखुंगुर जेके श्रफ बिथाङाबो बाहागो लागोन होनना मोनथिहोयो। 6थि बड' फिल्म एवार्ड सेरेमनिखौ खुंफुंनाय गासैबो राङारि अनसुंथाइखौ BTR गभर्नमेन्टआ बिबान लानायनि थाखाय मिरु बिसानि नेहाथारि बिथाङा साबायखर बावो। नेक्स्टआव दं आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा अरुणोदय बिथांखिनि बागै माखासे गोनां बाथ्राफोर फोसावना होदों। अरुणोदय बिथांखियाव आरोबाव 20 लाख मुलाम्फागिरिफोरखौ लाफानाय जाबाय, जेराव गासै 37 लाख अरुणोदय मुलाम्फागिरि बिथांमोना मुलाम्फा मोननो हासिगोन। बे बिथांखिखौ मैया गिबि मन्त्रि बिथाङा फाइनाल खालामना होयो। बिथाङा बुङो दि बिथांखिनि गोदानै 37 लाख आइजोफोरनि बेंक एकाउन्टआव डाइरेक्ट दानफायाव 1250 रां सोना होनाय जागोन। गासै मुलाम्फागिरि बिथांमोना आधार कार्ड आरो राशन कार्ड थाथारनांगोन होनना गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोरमायना होयो। नेक्स्टआव दं आसामनि क'क्राझार जिल्लानि बासबारि गामिनि 54 बोसोर बैसोनि सुजित कुमार मुसाहारिया ड्रेगन फिथाइ आबाद मावनानै जाफुंसारनायखौ नुनो मोन्दों। बिथांनि बेबादि खामानि मावनायखौ नुनानै गोबां सुबुंफोरानो गोसो दुंखांदों। मोनथिनो मोननाय बादिब्ला बिथां सुजित कुमार मुसाहारिनि आबादनि जागायनाया सासे बांलादेशी आबादारिखौ नुनानै जादोंमोन, जाय चाइनानिफ्राय ड्रेगन आबादनि गियानखौ लानानै फैदोंमोन। नाथाय COVID-19नि थाखाय जागायनायखौ दोनथ'नो गोनां जादोंमोन। बेनि उनाव 2023 मायथाइयाव बिथाङा गासै 1200 ड्रेगन आबाद खालामदोंमोन। बिथांनि बेबादि जाफुंसारनाया ओनसोलनि गासै रायजो राजाफोरखौ गोसो बोहोदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक, कमेन्ट, शेयार आरो साबस्क्राइब खालामना होब्लानो जाबाय। थेंक्स फर वाचिं।